Hi guys, खुलुमबाय कामसार बर' चेनेलनि जानानै फिन खेबसे बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनाय जाबाय। दिनै रबिबार आरो लोगोसे एडभान्स हेपि निउ इयार आरो बयनिसिमबो गोदान बोसोरा जाहाथे मोजाङैनो थांगोन होननानै मिजिंथिबाय। आरो लोगोसे दिनै आं कैलाजोलि बाथौ गौतमनि सानायनि हाबाफारि गेवलां मेल दं, बेयाव थांनो ओंखारदों जोंनि हिसाबाव। स' रायजोफोरा आंनि ब्लगखौ मोजां मोनबा प्लिज जोबजासिम नायबाय था। So guys, so दिन्थिनोसै हायोबा एसे मोजां दिन्थिनो नाजागोन। स' नायबाय था रायजोफोर। जिरायनाय बा हायै जिरायना थानाय सायासालिनि नोंथांमोनखौ आलासि बरायनायाव हेफाजाब होनो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय। आलासिया फैबाय। आइफोर आफाफोर नोंसोर गावनिखौ दानागार दाथांसै मालायनाव गावनिखौ नागार दाथांसै मालायनाव गावनिखौ नागार दानागार दानागार आइफोर आफाफोर नोंसोर गावनिखौ दानागार दाथांसै मालायनाव गावनिखौ नागार दाथांसै मालायनाव गावनिखौ नागार Hey! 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 रंजा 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 मोसा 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 रायजोफोर सफैबाय मोनालायबाय, मानो होनबा एसां दिन्थिनो हायासै लामाफ्राव, मानो होनबा सा कैलाजोलि बियाबनि
बाथौ गौतमनि 90टी सावराय जुथुमामोन बेयाव दसे नुजाफैबाय जाखिनि हाबाय बेखौ दिन्थिबाय लोगोसे जायफोरा आंनि चेनेलखौ जोबजासिम बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे जायफोरा गोदान फैदों अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय।